गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया बे रौतानि बड'लेण्ड फोथाराव गाजा गोमजायै जाफुंसार महर मोन्दों। बेखौ नुनानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नैबे जथुम्मायावनो मानगोनां दिपेन बर' बिथाङा आफादगिरि महरै, खोरोमदाव औवारि बिथाङा लेङाइ आफादगिरि महरै आरो खनिन बसुमतारी बिथाङा गाहाय नेहाथारि महरै फिन सायख'जानायखौ जों मिथिनानै गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावो। आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो बिथांमोननो अराय सम हारि सिबिनो अबंलावरिया अराय सम मदद हरबाय थाथों, आं बेखौ अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। बे जथुम्मायाव गिबि खेबनि थाखाय आगोलनि जथुम्माफ्रावबो आसामनि चिफ मिनिस्टारा बाहागो लादोंमोन, नाथाय नैबे जथुम्मायाव बाहागो लानानै बर'नि जारिमिन आरो एबसुनि जारिमिनखौ जोबोद गेबेङै बुंनानै बिथाङा मोनसे रिकगनाइसन आरो मोनसे सनमान एबसुनि फारसे बिथाङा दिन्थिदों आरो बियो एबसुनि जारिमिनाव बेसेबा गिदिर मोनसे देरगाथावना मोनसे बाथ्रा। दा बेनिखायनो जे थांनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय जेफोर कन्ट्रिबिउसनखौ होबोदों, खामानि मावबोदों, बिनि थाखाय आं साबायखर बावो आरो फैबाय थानाय समाव आरोबाव गोख्रोङै हारि सिबिनाय हाबाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावलांबाय थागोन, आं बेखौ मिजिंथियो। बेफोर समस्याया लासै लासै जोबस्रांगोन, बारा गोलाव गैला। अलरेडि गोबां समस्याया जोब्बाय। जिखिनि आद्रा थानाय समस्या बेखौ मावनो थाखायनो जोङो राजखान्थियाव फैदों आरो बायदिसिना चेलेन्जेस हेंथाफोर दङब्लाबो बेफोर जेंनाखौ जोङो मावनानै जेरैखि जाया फोजोबनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। 27 जानुवारियाव सारमोननिया बोसोरथाम बेखेवनायखौ जाबाय। बेजों लोगोसे जोंनि बे गैया नोंथांमोननि गेजेराव बेनि बेलायाव सारा मा बुंनो सानो? मा होनदों? भिडिअ रेकर्ड जानाया बोसोरथाम कमप्लिट जाबाय, 27 जानुवारि कमप्लिट जाबाय। दा बेजों लोगोसे रायजो राजाफ्रा बुंदों सासे बिटिआरनि सेक्रेटारि डक्टर रन्जित बर' गैया बेनि गेजेराव, सारा बेनि बेलायाव मा बुंनो सानो? बियो एकर्ड जानायनि सिगाङावनो कर्टआव कनभिक्ट जाबायमोन, नाथाय बिनि उनावबो जोङो बयबो नाजानानै बिथाङाबो सागानगिरि जादों एकर्डआव। जोङो दाबो नाजागासिनो दङ, बयबो नाजादों आरो जोङो हास्थायो जे बिथाङा थाबैनो जेलनिफ्राय ओंखारनानै मोनसे समाजजों थानो हानाय थासारियाव फैनांगौ आरो बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव आसाम सरकार, भारत सरकारखौ नारसिनबाय थागोन। नाथाय बेयो आयेननि बेबस्था, बे आयेननि बेबस्थाजों जि मोनसे जुजिनो थाखाय बिबान लादों बेवहाय जों अराय सम मदद होबाय थागोन। बिटिआरनि सिमा बारायनायखौ लानानै गुबुन हारिफ्रा होगासिनो दङ, बेनि सायाव गुबुन हारिफ्राथ' होखागोन, मानोना बर' हारिनि मोजांखौथ' गोबाङानो हास्थाया। बे बुब्लियाव बर' हारियासो बुजिनांगोन जोङो कसियासलि धैर्य हमनानै मोजाङै आवगायलांनांगोन आरो जोंनि थांखियाव सहैनो थाखाय बयबो खौसे जानांगोन। दा गुबुन हारियाथ' बायदिसिना खोथा बुङो, नाथाय बर' हारियावबो बुंग्रा दङ ना, बेखौ मा खालामनो? गतिके बर' हारिनि जे एना एनिया जोबोब्ला गुबुन हारिनि सुथुरखौ गिनांगौ दङ होननानै आं साना। बेजों लोगोसे सार जों नुनो मोनदों ओरै तामुलपुर जिल्ला बे जाना थांबाय, दा जिल्ला गैलानो बोखारथ'बाय होनना खोनानो मोनदों। दा बेजों लोगोसे जोंनि बिटिआरआवहाय मोननै जिल्लाया सोसनजानाय जाबाय, गहपुर आरो सनितपुर। दा बेनि बेलायाव रायजो राजाफ्रा गोबां कनफिउस जादों, ओरैनो खुगाजों बुंफ्लानाय ना गोमानाय होननानै, बिनि बेलायाव सार मा बुङो? बेबायदि प्रश्नफोरखौ सोंबा बारा थिग जाया, मानोना नोंसोरबो मोजां मिथिगोन, नोंसोरसो रायजोफोरखौ कनफिउस खालामनो नागिरदों। रायजोफोरखौ कनफिउस खालामनो नाङा, मानोना बियो मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दङ। दा बेखौ नटिफिकेसन ओंखारबाय माबाय, बिनि उनाव बेफोर प्रश्नआनो थानो नाङा। दा जेला नोंसोरो बेबायदि कुइसनफोरखौ सोरबा सोंनानै होयो, दा बेबायदियाव रायजो राजाफ्रा कनफिउस जायो। दा मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दङ आरो जालांबाय थागोन। दा नंखायनो पजिटिभ लाइनाव सिन्था खालाम, पजिटिभ बाथ्राफोरखौ फोसाव। माने रावबो सिगां सिरियाव गैयै एबा सोरबा नाबां जाबां बुंनाय बाथ्राफोरखौबो फोसावनानै हारियाव मेडियायाबो गुलाय गुजाय खालामनो नाङा। जायफोर नेगेटिभ बाथ्रा बुंग्रा बेखौ बारा जागा होनो नाङा, मानोना क्रिटिसिजमा थायो, खिन्थु जोंनि हारि बायदियाव एसेबां मानसि थैनानै दिनै बिएससि बिटिसि बिटिआर मोनबाय, बेवहाय साफा सानै मानसिफ्रा नाबां जाबां खोथा बुंनायानो दिनै हारियाव कनफिउस लाबोयो। जोंनि मावनाया कनफिउस लाबोआखै, जोङो बिटिआरआव हाबगोन होनदों, हाबनो थांगासिनो दङ। सनितपुर बिस्वनाथआव हा मोनगोन होनदों, हा मोनगासिनो दङ। कलेजआ प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दङ, स्कुलफ्राबो प्रभिन्सियेलाइज जागोन। मोनफ्रोमबो दिनै मोनसेनि उनाव मोनसे जागासिनो दङ। नाथाय सोरबा साफा सानै मानसिफ्रा गोनो गोथो खोथा बुङो आरो बेखौनो लानानै उल्थां फाल्थां मिडियायाव ओंखारनायाव रायजो राजाफ्रा एसे कनफिउस जायो।
बिनि थाखाय मिडियाफ्रा बिराद प्रसार खालाम जाय लाइमोनफ्रा फेग्रा मुवा बाहायदों बिसोरखौ मिडियाया फोसाव बिसोरनि नामखौ फोसाव आरो बिसोरखौ मिडियायानो बांसिन टारगेट खालाम जे जोंथ' बुंबाय थाबाय बर' दैदेनगिरि बर' आफादफ्रा गोदोनिफ्राय बुंबोदों जौ जुवाया जोबनांगौ दा नंखायनो बेखौ बबे जायगायाव जौ जुवाया सोलिगासिनो दङ बेखौ मिडियाफ्रा टारगेट खालामनानै हाइलाइट खालामनांगौ दाख्लैबावै क'क्राझाराव जुवा होदों बेखौ आं खुनु मिडियायाव नुवाखै जोङो बन्द' खालामनो थिनदों नाथाय खुनु मिडियाया लिराखै आरो बेफोरबायदि मानसियानो माबा मोनसे बुङोबा मिडियाफ्रा बिराद गिदिर फोसावो दा नंखायनो मिडियायाबो बे रलखौ लादो आं खावलायो आरो बबेयाव जौ जुवा बायदिसिना गाज्रि थासारि जादों बेखौ हाइलाइट खालाम लोगो जों बेखौ बन्द' खालामनो टारगेट लागोन